आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथिसे गोरा आबाद मावग्रा मावथिसे गोरा रायजोफोरखौ माइ हानानै होनायनि गाहाय उद्देश्य आरो जाहोना जाहैबाय थारमाने दा बे समाव जोंनि इउपिपिएलनि मावथिफ्रा बा जोंनि सापर्टारफ्रा माखासेया गाव गावनि न'आव मावनो गोनां हाबाफारिखौ मावनानै लाजोब्बाय। दा माइ हानाय हाबाफारिया गाव गावनि न'नि हाबाफारिया जोब्बाय हिसाबै जाय बिथांमोनहा माने माइफोरखौ हाख'नानै लानो हायाखै आबादारिफोर बिथांमोननो माइखौ हानानै हेफाजाब होनांगौ होननानै जिहेथु जोंनि दोलो इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङा दाखालि जोंना डेलिगेट्स मिटिङाव बुंदों खावलायदों जायफ्रा खामानि मावख'नो हायाखै माइ हानायल' नङा माइ हानायजों लोगोसे गुबुन गुबुन जुदि मावनो गोनां हाबाफोर दङबा दंग' जावनाय लामा खोनाय बेफोरबो जुदि दङबा मावनानै होनांगौ होननानै बिथाङा बुंदों आरो नंगौ बे दोलोआ एक्सुवेलि बुंनो थाङोबा रायजोनि दोलो गतिके रायजोनि दोलो हिसाबै रायजोनि गांनाय उखैनाय सुजुग सुबिदा बा उसुबिदाफोरखौ नायनानै जों नांगौ समाव जों बेबायदिनो हेफाजाब आरो मददखौ होलांबाय थानो उद्देश्य लानानै बे माइ हानाय हाबाफारिखौ जों लादों। दा जिहेथु माइ हानायनि बोथोर फैदों दा बोथोर थानायावनो जाहाथे आबादारिफ्रा गाव गावनि आबादफोरखौ माइफोरखौ जाहाथे थिग टाइमाव थिखांनानै लानो हायो बेनिखायनो दिनै जों जाय न'खराव हादों बिथांनि मुङा जाबाय मदाराम नार्जारी बिथाङा गावनि माइखौ हाख'नो हायाखै गोबां माइथिलि दङ बिथाङा आरो बिथाङा मोजां आबादारि सासे मोजां आदर्श आबादारि बियो दा नंखायनो जों बिथांनि न'खराव फैनानै जों जोंनि निसिमा ब्लक कमिटिनि सिङाव थानाय जेसेबां लिडारफोर दङ ब्लकनि प्रेसिडेन्ट गाहाय नेहाथारिफोर दङ गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरिफोर दङ आरो जोंनि प्राइमारिनि वार्कारफोर दङ नेताफोर दङ बिथांमोनखौ लानानै जोङो दिनै बे पार्बतीपुर होननाय गामियाव दिनै माइ हानायनि हाबाफारिखौ जों आरम्भ खालामदों। दिनै हानांगौ जों दिनै जेनोखि आसा खालामदों 15 बिगानि खम जानाय नङा खारन दा जों वार्कारफ्रा जेसेबां दङ दा दिनै हागासिनो दङ दा ओंखाम जाखांनायनि उनाव माखासे रायजो राजाफ्राबो गाव गावनि न'आवनो ओंखाम जानानै जोंजों सहाय सहजुगिता बा मदद खालामफैगोन होननानै बिथांमोना जोंनो मेसेजखौ हरदों। दा बिथांमोना गोबां फैयोबा जों गोबां एरियाखौ जों हानो हागोन आरो मा जागोन नोंथांमोना जिरायथ'नाय समाव दिनै जोङो दा दहाय एसे आवगायाव न' बिगोमाया जोंनो साहा बिस्कुट लोंहोबाय बिनि उनाव जोङो दाहाय सम जायोब्ला ओंखामा मोनोब्ला ओंखाम जागोन बे ओंखाम जानाय समाव अनलाजों बै मुला बेदर बेखौ बिथाङा संदों आरो बेजों लोगोसे थाबावगोन जोंना माने दुन्दिया बिथाङा गोबां मैगं थाइगं फोदों हिसाबै दुन्दियाबो दङ दुन्दियाखौ देनानै बाथोन देनानै जाहोनो नागिरदों आरो बेजों लोगोसे गुमा गोथाव माखासे मोनजेनबाय गुमा गोथावा दासिमबो 50थासो मोनजेननाय जाबाय दा बिनि उनाव आरो दा मोनबावलांनो हागौ बेखौबो जों बाथोन देनानै जागोन ओमफ्राय ना जोंना ब्लक कमिटिया डिस्ट्रिक्टखौ बुंनायखाय जों डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय ना होनो होननानै जों लायहोबाय दा ना भाजा गुमा गोथावजों दुन्दियाजों बाथोन ओमफ्राय अनलाजों मुला बेदरजों ओंख्रि जागोन आरो दा मावनाय समाव जों बारा हेभि जानाय नङा दिनै बेखिनिखौनो जानो सानदों दिनै माइ हानाय बोथोराव दुब्लियाव माखासे बे समाव फिथाइ सामथाइ मोनो बे जुमब्रा लायोबा जलफि लायो दा नोंथांमोनहा बेफोरबायदि सानदों नामा? दङ बेबो बे एजेन्डायाबो दङ दाहाय जोङो माने बेलासियाव जागोन बियो 3थासोआव माने नारें जुमब्रा जानायनि हाबाफारि दङ माखासे आइजोफ्रा मोजां फिथाइ गोदै जुमब्राफोरखौ गामियाव थांनानै बुथुमहैगासिनो दङ बिथांमोना जों दा ओंखाम जाखांनायनि उनाव आरो खामानि मावखांनानै जेला मेंनानै 3थासो समायाव जुमब्रा फिथाइखौ जाहोगोन जुमब्रानि माबाखौ जाहोगोन होननानै बिथांमोना जोंनो खिन्थानानै होदों दिनै बेखिनि हाबाफारि आरो